खुलुमबाय जेएन बर' निउस चेनेलाव नोंथांमोनखौ गासैखौबो बरायबाय। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासे नायलांदो। बाक्सानि बरपेटानि नेपाली बस्तियाव मोनसे गिख्रंथाव जाब्रबथाय जादों। जाब्रबथायाव थाबथानानै थानाय साथाम सुबुंफोरखौ से खावसे घन्टानि उनावसो बोखांनो हादों। मैगं थाइगं लानानै फैनाय गंसे टाटा मेजिक गारिया लामानि फांसे दंफाङाव गोब्राबै सौग्रावो। बे जाथायावनो गारिनि सिङाव खोबसिननानै थानाय साथाम सुबुंफोरखौ माखासे समनि उनावसो दिहुननो हायो। बे जाथायखौ खौरां मोननानै लाबदांगुरि पुलिसा जाथाय जानाय जायगायाव सफैनानै जायगानि सुबुंफोरनि हेफाजाबाव खोबसिननानै थानाय सुबुंफोरखौ बोखांनो हायो। मिथिनाय बायदिब्ला जाथायाव जोखोम जानाय हाबिजुल इस्लाम, ट्राइमुद्दिन आली, शामसुल हक, हालाल मन्डाल आरो सारिफुद्दिन गासै 5 सुबुंफोरखौ बरपेटा सरकारि देहा फाहामसालियाव थिसननाय जाबाय होनना खौराङाव फोरमायदों। मोनसे दुखुनांथाव खौरां। हादरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिनि आंगो बिमा हिराबिन मदिया थांनाय सानखालि जोबथा हां लायो। थांनाय साननि सोरांस्रि समनि 3:30 रिंगायाव गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिनि आंगो बिमा हिराबिन मदिया रुंसारि जायो। थैनाय समाव बिथांनि बैसोआ 100 बोसोर जाबायमोन। मख'नो गोनांदि हरखाब देहायारि जेंना नुजाथिनायनि जाहोनाव हिराबिन मदिखौ आहमेदाबादनि UN देहा फाहामसालियाव थिसननाय जादोंमोन। जर'खायै गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया थांनाय साननैसो सिगां गावनि बिमाखौ देहा फाहामसालियाव थिसननाय समाव नायहैदोंमोन। बबेखानि फाहामगिरि हानजाया गाहाय मन्त्रिनि बिमाखौ फाहामनो गोबां नाजासेयावबो जोबथायाव रुंसारि जायो। पुलिसा सानै बाइक स्मागलार्सफोरखौ दरंआव हमदों। फोरमायनाय बादिब्ला 30 दिसेम्बर खालि मंगलदै पुलिसा सानै बाइक स्मागलार्सफोरखौ हमनायजों लोगोसे गंथाम मटर साइकेल आरो गंथाम स्कुटारफोरखौबो बोखांनो हायो। हमजानाय सानै लाइमोनफोरखौ इनामुल हक आरो गानिरुद्दिन आहमेद होनना सिनायथिनो हादों। खौरांनि बायदिब्ला दरं जिल्लानि अतला, जाबारिकुसि आरो बेसिमारि जायगाफोराव पुलिसा रेड खालामनानै स्मागलिं खालामनाय गारिफोरखौ बोखांनो हायो। दासान्दि पुलिसा हमनानै दोननाय दुथांफोरखौ सोंथि खालामनानै जाथायनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं होनना पुलिसा बुंदों। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय दाबगाव फार्ट गामिनि रायजो राजाफोरा गावसोरनि 11 बिगा आबाद मावग्रा हाखौ सरकारा सेना लानो नागिरनायनि सायाव गोख्रों अजद होनायजों लोगोसे बे हाखौ हगारनो हाया होनना गावसोरनि हायाव गसंना सरकारनि हेंथायै होसिख्रावना धरना होयो। बाक्सानि सालबारियाव 21 नं सालबारि ब्लक कमिटिनि UPPLनि बोसोरसालिया जथुमा खुंफुंदों। बाक्सा सालबारि बेन्दोंनि धेकियाजाननि प्राइमारि कमिटिनि सिङाव थानाय DTPM नवजागरण हाइ स्कुलनि गेलेग्रा फोथाराव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों 21 नं सालबारि ब्लक कमिटिनि UPPLनि बोसोरसालिया जथुमाखौ खुंफुंदों। बे जथुमानिनो गेवलां मेलाव EM रन्जित बसुमतारिया गाहाय आलासि महरै बाहागो लाफैनानै ओनसोलनि रायजो राजाफोरनि गेजेराव सरकारा हानि सायाव मावनो लानाय थांखि आरो मावबाय थानाय मावथांखिफोरनि सायाव गुवारै फोरमायनानै होयो। बेजों लोगोसे EM रन्जित बसुमतारिया खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायबावोदि UPPL राजखान्थि दोलोआ माब्लाबाबो हारि आरो हानि बिथिङाव राजखान्थि खालामा आरो UPPL सरकारा हानि जेंनाखौ फोजोबस्रांनो थाखाय हानि मेला खुङो, नाथाय BPF बायदि समाजखौ लेथ्रा खालामनो जौ जुवानि मेला खुङा होननानै फोरमायबावो। हाइ पावार ग्रिड बोनाया माखासे बर' गामिफोराव गिख्रंथाव थासारि लाबोदों। गोबाव सम सिगांनो बोखानाय हाइ पावार ग्रिडखौ बोखारफिननांगौनि रायजो राजाफोरनि गोख्रों दाबि। फोरमायनाय बायदिब्ला हाइ पावार ग्रिड बोनाया आयेननि बेरेखा, जायखौ बोनायाव हा हगारनांदोंब्लाबो रायजो राजाफोरा सरकारनिफ्राय जेबो खहा सुफुं मोनाखै। क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय बर', सिंमारि, खुन्थाइबारि, बांगालदबा, खासिबारि, खारगामि, खारगाव आरो रमानपारा गामिजों बोनानै लांनाय हाइ पावार ग्रिडआ रायजो राजाफोरनि गेजेराव जेंना नुजाथिदों। जाय जेंनाखौ रायजो राजाफोरा 30 बोसोर सिगांनिफ्रायनो भुगिनांबोदों। बेबायदि पावार ग्रिड बोजानाय जायगानि सुबुंफोरा गोबां बेमार आजारावबो गोग्लैबोनांदों। रायजोफोरनि बायदिब्ला हाखौ फाननो नाजाब्लाबो रावबो सुबुङा हाइ पावार ग्रिड बोनायनि थाखायनो गिनानै हाखौ बाया। बिखौनो भुगिनांनाय रायजो राजाफोरा ज' जानानै सरकारनिसिम गावसोरनि थासारिखौ फोरमायो आरो हाइ पावार ग्रिड बोनायखौ गुबुन जायगाजों लांनो थाखाय खावलायो। बे जेंनाखौ लानानै बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनि आफादगिरि दावराव देख्रेबाबो रायजो राजाफोरनिसिम खौरां लायो आरो जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखाय BTCनि प्रिन्सिपाल सेक्रेटारि नरेन चन्द्र बसुमतारिजों लोगोसे क'क्राझार जिल्ला खुंथायनि ADC, सार्कोल अफिसार आरो पावार ग्रिडनि अफिसारफोराबो नुजाथिनानै सावरायलायो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव। लोगोसे लाइक, शेयार आरो कमेन्ट खालामहर, जाहाथे उनाव आं नोंसोरनिसिम गोदान निउसनि आपडेटफोर लाबोबाय थानो हायो। गोजोन्थों।